Hello guys, दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि चेनेल फरायग्रोनो लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेनि ब्लगखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सोरबा गोदान भिडिअआव अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननि एसे देखायलांनो नाजानोसै आरोना। ओमफ्राय भिडिअखौनो आं दामानि होथ'नाय जायाखैमोन आरोना। साननै सानथाम जालायलांनो नागिरो आंना। साननैयानो जासिगोनदां, सानसे ना साननै जासिगोन आरोना। ओमफ्राय मा भिडिअ खालामनो होननानै भिडिअबो माखौ खालामनो होननानै बानायनाय जायाखै आरोना। ओमफ्राय देखायनायखौनो देखायनाय बोरैबा मोनलायलाङो आरोना गाइसमोन। ओमफ्रायो नोंथांमोना अब्लाबो नायना होदो आरोना। ओमफ्राय आं डाइरेक्ट इन्ट्र'खौनो दुब्लि फोथार खाथिथिंसो लाफैखादों आरोना गाइसमोन। खामानिया आंना बिथिंसो जाखायो नालाय गाइसमोन। बिदिब्ला फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। लोगोफोर बारा जा बारखादों। ओमफ्राय मा होनो जोंहा ट्रेक्टर हालेवसिगोनदां बैसां सिफायनायखौ आरोना मैगं फोनो। हालेवना दोनग्रोगोन आरो बिदिनो साननै सानथामसो दोननानै माबा हाग्राखौ एसे रानहोगोन, रानहोनानै ओमफ्राय आरो एवफिननानै फोगोन आरोना। ओमफ्राय ट्रेक्टर लाबोदों आरो ओइथिं र' नोंथांमोननो एसे देखायहैनो। लोगोफोर ओमफ्राय जोंहा इयाव गाबोन बाजाराव लांनो थाखाय फाथो मैगं फुफैलायसिगोन आरो फाथो मैगं। ओइनै आइया फुगासिनो आरोना। ओइनै फुगासिनो जा बुरजा फोनानै होखादों आरोना नै रोजानो। ओमफ्राय सायहाथिं फुग्रोदोंना आइया। फिसा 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 दंबावो नै हासार गैया नालाय हायानो जाथि थि जुथि थि हायथाथा हुइथाथा गोजासो। रोजाखा हासार थानायबा आराम जागौमोन। फाथो मैगं फिसायानो बिबार लाबाय नै फाथोनि जातआ गोजा जानो। गैयालै माबा फिसासो दंग'आ, माबाया दैयानो फिसासो। अखाफोर हाबासो अखा हास्रोबाय थानांगौमोन आरो दायो। नाङो फाथोआ। आरो दाबायदियाव सोरबा सोरबा फाथो गोखा जाया होनना बुंसै मानसिफ्रा। माइ ओंखारनाय समाव जाया होननानै बुङो आरो मानसिफ्रा। मानसिफ्रा सोरबा सोरबा बुङो आरोना नै फाथो गोखा जानाङा होननानै। माइ ओंखारनाय टाइमाव आरोना। ओमफ्राय नै माइयाबो जा थिथि थाथा ओंखारजोबसोदों आरोना मानसिफोरना। ओमफ्राय जायोनो आरोना बायोनो आरोना मानसिफ्रा। माबाखौसो जानाङा होनदों, मा होनो अनलासो जानाङा होननानै बुंदों आरोना माइ ओंखारनाय समाव अनला ओंख्रि आरो। ओमफ्राय फाथो गोखाखौलाय जायो आरोना बयबो मानसिफ्रा जायो। ओमफ्राय सोरबा सोरबा जायादां मा मा नियमथाय मिथिलायलाङा गाइसमोन। मानसिफोरनि बुंनाय आरो बेफोरो मानसिनि खुगा खुगा सोलिनाय। ओमफ्राय दायो नै जा रोजा फोना होखादों आरोना। सिबिंजों फोफानायमोन आङो, ओमफ्राय सिबिङाबो बिबार लाहांबाय। ओमफ्राय गाथे जाबाय आरोना फाथोआ। ओमफ्राय सिबिङा जौसिन जाबाय आरो फाथोनि। ओमफ्राय दा नै बेखौनो फुनानै फानगासिनो। खननै खनथाम जाबायदां।
ओमफ्राय दिनै खनसे फुबावबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय आंहा दायो मोसौनो गांसो हानो आरोना गांसो मालायनि माइयावसो आरोना जोंहानि सिमा आरोना बियो बे सावथालनि बे बर'नि बे बर'नि बे सावथालनि आरोना बे जोंहानि बे सावथालनि आरो ओमफ्राय नैबेयाव हागोन आरोना ओमफ्राय जानला मोनलाबो हानो होआ आरोना मानसिफ्रा रायो गाव गावबागावनो हाना होजोबो आरोना जोंथिंजाय ओमफ्राय हानोसै आं दायो मैयाबो हादां बेयावनो ओइयाव हादोंमोन बिगुमा नुदोंमोन आरो जेबो बुङाखै आरोना हाना लाग्रोनोसै आं गायसिगोन दायो नै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मना गांसे हानानै होफैग्रोबाय आरोना मोसौआ गाबखाबाय थानायखाय ओमफ्राय बे होनानै हाहैबावगोन आरो आं जागोन जाया साला माखौबा गांसोखौ जानो नागिरा उनाव सुनाफ्रा दा संख्रिजों दैजों होबासो स्लिम जासिगोन आरोना बिसोरो बेबो जानाय नङा बिसोरो माखौबा जाया ओमफ्राय दायो आङो लायबावनोसै आरोबाव मना गांसे लोगोफोर ओमफ्राय आं दहाय मना गांसे हैखांबाय आरोना ओमफ्राय दायो नै मना गांसे हाबावबाय आरोना आं बेखौ हैबावनोसै आरोना उदै बुंगोना बुङा हाला आं बेनिफ्राय जा गरमखा मना गांनै जासिगोन आरोना बेजों ओमफ्राय नै बेबायदि जाखो ओइनिफ्रायनो हाब्रोनायमोन आरो आङो ओरैजाय मैया एसे हादों ओइयाव मना गांसे हादों ओमफ्राय दिनै हादेरबावबाय ओमफ्राय नै ओरै फैबाय नै ओइसिम हाबाय आरोना आं गायसिमोन लांदां मालायनि माइखौसो साफा खालामना होनाय जादों माइयाबो ओंखारबाय ओमफ्राय नै थिथि थाथा ओंखारबाय आरोना सावथालनि माइयालाय एसेग्राब गाज्रि जायाखै आरोना मोजाङानो जादों ओमफ्राय दै गैया आरोना थबसेबो नै दै मोननांगौमोन अखा हानांगौमोन आरोना बे ओंखारनाय समाव बेलाय ओंखारजोब्बाय आरो बारनबायानो अबावबा आरो सप्तासे सप्तानै बावबानो थुमले ओंखारजोबसिगोन आरोना बिदिनो ओंखारजोब्बाय आरो ओमफ्राय सोरनाबा सिगां एसे ओंखारबाय आरोना रन्दै जाजोब्बाय आरोना सोरनाबा कार्तिक मासहालागै मोनग्लांहैसिगोन आरोना ओइफोरथिंजाय माइखो एसे गदाय गायदों आरोना देग्लाय ओंखायनो एसेग्राब माबायाखै आरोना नङाबा दाबायदियाव कार्तिकनि सिगांनो ओंखारजोबोमोन आरोना ओमफ्राय ओंखारजोबना थायोमोन आरोना ओमफ्राय एसे गदाय जादों आरोना माइ गायनाया देग्लाय दैयाबो मोनजोबा जादोंना बै गायनाय समाव ओंखायनो एसे गदाय जाबाय आरोना माइयालाय जा आराम जाखादों नै ओमफ्राय गसा खानो रोङाखै नै माइयानो नै फिसायैनो थादों आरोना नै ओमफ्राय खाथि गायना होयो आरोना नै बिदि गसा खाया नालाय बेनिखायनो खाथि गायना होयो आरोना जोंथिंजाय ओमफ्राय दलहानियालाय गिदिर जायो इसां जायो आरोना गसा गिदिर बे बोरि नालाय ओंखायनो गसा फिसा खानो रोङाखै आरोना ओमफ्राय आं दायो हैनोसै आरोना मोसौनो बेलासिबाबो माबा 4ता बारबाय आरोना टाइमा गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्राय मोसौनो हैनोसै आरोना जा गिदिरखा ओमफ्राय बिखुंसो बालायबायनो आं गायसिम ओमफ्राय आं दायो नै होबाय आरोना दहायनियाबो एसे दंबावोमोन मना गांसेनाबो ओमफ्राय होस्राबाय आङो ओमफ्राय उदै बुंसिगोनबो आरोना बेयाव संख्रिजों दैजों एसे माबानानै गलायनानै सारस्रिना होफैनोसै आं नै मानैयानो जा बुरजा जाथारो गांसो जिगाबावबो दसे दोनो आरोना जिगाबखौ बांद्राय जाहोनो हाया हाथाय जामो आरोना जिगाब बांद्राय जाहोबाबो बेनिखायनो गांसो गोथांबो होगारनो गोनां जायो आरोना